हेलो लोगोफोर, वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल विथ एनादार भिडिअ। स' लोगोफोर, नोंथांमोना नायगासिनो दङ बड' लेंगुवेज जिके यूट्यूब चैनल। स' नोंथांमोना फार्स्टआवनो आंनि बे चैनलाव गोदानब्ला अन्नानै चैनलखौ साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट, शेयार खालामना होनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय। स' गासै भिउवार्स, नोंथांमोन जों दिनै सावरायगोन भारत हादरनाङैनो कर'ना भाइरासनि लकडाउननि सोमोन्दै। भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि बिथोन बादियै कर'ना भाइरास गोसारनायखौ होबथानाय राहा हिसाबै 25 मार्च 2020 इं अक्ट'निफ्राय 31 मे 2020 इं अक्ट'सिम भारत हादरनाङैनो 21 सान लकडाउन फोसावनाय जायो। मुंख'नो गोनांदि कभिड-19 बेरामजों बुहुमनाङैनो मानसि थैग्लुंनाय जाथाया जानाय समावनो भारत हादरनि केरेला हादरसायाव 20 बोसोर बैसोनि आइजोनि देहायाव 27 जानुवारि 2020 इं अक्ट'खालि गिबि हमदां जादोंमोन। लोगो लोगो बि आइजोखौ केरेलानि थ्रिसार देहा फाहामसालि थ्रिसार हस्पिटालाव थिसननानै फाहामथाय राहा होनाय जादोंमोन। गावनि फोरमायथिनाय बादियै बि आइजोआ 23 जानुवारि 2020 इं अक्ट'खालि वुहान सिटी थामहिनबा हुबार प्रभाइन्स चाइना निफ्राय गावनि न'आव फैदोंमोन। बबेखानि वुहान सिटी चाइनाआव कर'ना भाइरासनि थि थामहिनबा कभिड-19 बेरामा गिबियै 31 दिसेम्बर 2019 इं अक्ट'आव जागायजेन्दोंमोन। नायबिजिरगिरिफोरनि बायदिब्ला बे लोमजानाया नभेल कर'ना भाइरास, जायखौ सेभियार एक्यूट रेस्पिरेटरी सिन्ड्रम कर'ना भाइरास 2 सार्स-कभ-2 बुङोमोन आरो बेखौ 2019 एन कभ मुङै मिथिसारनायमोन। थेंक्स।